माने जोंहा मोनसे दा दोहौ फैदों। बे दोहौआनो जाबाय जोंनि बिटिसि इलेक्शन। बे बिटिसि इलेक्शनाव ओरैबायदि जाहैबाय जोंनि बिपिएफ पार्टीनि जायनाखि कर्मि खथा बिसोर दाबो खौसेयानो गैलिया। माने गावजों गावखौनो मोजां रायलायनाय गैया। ओरैबायदि समस्या जाबाय माने सोरबा देबगलाय फैयोबा देबगलायजोंबो थाङो आरो सोरबा खुमुर सार फैयोबा खुमुर सारजोंबो थाङो। दा सोरनो टिकेट बिना होगोन बे समस्यायानो माने बेजोंबो थाङोबाथ' जायाना। मोनसे जोङो जेन'बा प्राइमारियाव खौसेया फैनांगोन। दा बिनि थाखायनो आङो दिनै बिपिएफ पार्टीखौ नागारबोनाय जाबाय। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा राजिब बांगाल सारा बहुद मोजां मानसि, जों बेखौ मोजां होनना मिथिखागौ। आरो राजिब बांगाल सारा ओरैबायदि मानसि, बेयो गरिब गुन्द्रा गासिबखौबो माहाजोन धोनि गासिबखौबो समान नायो। बिनि मावनाय दांनाय मोनसेफोरखौबो गाज्रि होननो हाया आरो जोङो बेजों थाफायै मिथिखागौ। आङो बै समाव बेजों बहुद गोबाव 5 बोसोरा आङो खारफाबाय थादों। बिनिखायनो राजिब बांगाल सारखौ आङो सिनायो, बिनि गोसोखौ आं मिथियो। बिनि थाखायनो आं दिनै बिजेपि पार्टियाव फैनाय जाबाय आरो आंहा ओरैनो बिपिएफआव बिदिनो फिसा फिसौ बिबान आं गैयाबाबो होखोमानानै दोनबाय थायो। आं मोनथिबाबो बिसोर लेटार इसु जेबो खालामलाबाया। ओमफ्राय प्रग्राम दं होननानै लेंला होयो। उनावसो आङो मोनथिनोसै ना आं पद दं। माने आङो भाइस सेक्रेटारि दंमोन आफलागाव प्राइमारियाव। आङो मथा मथि फैनानै आं बेखौ मिथिलांदों आरो आं बुंदोंमोन आंहा सासे बिजनेसमेन, आंखौ बेफोरबायदि पर्टफलिय' दाहोसै, नांगौबा आं पार्टियाव थागोन होनदोंमोन। होमबाबो बिसोर आंखौ दानामोन आरो बेबायदि पर्टफलिय' होनानै दोनबाय थायोमोन। ओरैनो आंजों लोगोसेथ' गामिनि बहुद बुरजा फैनाय जाबाय। 15 जनसो दं दा। 15 जनसोआ एकदम फैफानाय जाहैबाय आरो आङो बिजेपि दलाबो मोजांखा। मानो होनबा बिजेपि दला राष्ट्रिय दल। बेहाय दा मोनसे खोथाया सोलिबाय थादों, माने बर'फ्रा मानो बिजेपिआव थांनांगौ होननानै। खिन्थु बर'बाबोथ' बिजेपिआव थांनो हायो। मानो होनबा जोंनि बर'निनो केन्डिडेट, बे केन्डिडेटआ बर'निनो, बियो जोंनि बर'खौनो बांसिन नायगोन। आंहा बेखौ सैथोथा राजिब सारनि सायाव मोनथिनाय दं। ओंखायनो बेखौनो मोजां मोननानै आङो दिनै राजिब सार आरो पार्टिखौ मोजां मोननानै आं बिजेपि पार्टियाव फैनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय एकदम आरो देरहाखागोन। बनरगावआ फुरा देरहागोन। मानो होनबा जोंनि पार्टिया, बर' पार्टिया मोननै मोनथाम जाहैबाय। 25% जुदि राजिब सारा बर'नि बहर मोनबानो आधार कास्टनिजों थांखायो। बेखौ जों केलकुलेसन खालामबानो मोनखायो आरो ओंखायनो आङो दा बिजेपि पार्टियाव आं दा एकदम जयेन जाथारनाय जाबाय आरो एकदम 100%खा मोनखाथारनाय आरो जों नुखाथारनाय। आंथ' सासे बिजनेसमेन हिसाबै आं बेरायलाबायनाय जायो हाथाय बाजार बायदिसिना दखानफ्रावबो मालायनि रायलायनायखौ खोनायो आङो। बेनिखायनो आङो बिजेपिखौ थांगोनखौ फुरा आसा दं आरो